and welcome to B.B vlog YT channel आपका स्वागत करते तो माने today Okha hananw माने दै बानजानायनि भिडिअ लाबोदों ना आं माने दासो सिखारदोंमोन सिखारनानै ओमफ्राय उथिना नायबाथ' दैयानो नांथाना थाबाय आरोना दासो बेसे गोबाव जायाखै आरोना आं दा खोथाया जादों 6:40 जादों दायो दानि उथिदोंमोन 6:40 ओमफ्राय दा उथिनानै नायब्ला माने दैबाना जाजोबना थाबाय आरोना मोनबो दैबाना जायाखै माने जाहानि बे मा दंगलथिं मादों आरो सेख्लासे जादों आरो लामाथिं लोमजोबदों आरोना गासिबो भिडिअखौ नायलांबाय था आरोना दै लोमजोब्बाय आरोना ओमफ्राय बैथिं दं बैथिंबो लोमजोबदों लेखायनि आरोना बैथिंबो लोमजोबदों दैलाखौ लोमजोबदों बेथिंथ' आरो नायथावनो जाया गासिबो बेनिनो बे सेथलाव लोमबाय आरोना एसे बेनिफ्राय नै थिंगालै बेथिंथ' लोमजोबखाबाय आरोना गाइस नै जोंहानि लामा आरोना नै लामाथिं लोमजोबखादों भिडिअ माने बेलसिम आरोना भिडिअखौ मोजां नुयो प्लिज माने लाइक शेयार कमेन्ट खालामना जास्ट माने आङो माने जाहानि न'खौ देखायनो माबा खालामदों आरोना बेनिफ्राय दायो बे माने पार्ट 1 जानांगौ पार्ट 1 बेनिफ्राय पार्ट 2 माने जों माने गिदिङो आरोना दिनै दा बेरायनो थांनांगौ दा माने जास्ट मर्निं होदोंमोन आरोना जाहानि न'आव लोमनायफोरखौ बेनिफ्राय बिदि लोमदों प्लिज कमेन्ट हरबानो जाबाय भिडिअखौ मोजां नाङा प्लिज अननानै लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय गाइसमान आरो साबस्क्राइब खालामनांगौब्रा साबस्क्राइब खालामबाय थायो माने सानसेयाव माने गंनै गंथाम जायो माब्लाबा जास्राया ओमफ्राय गंनै गंथाम जाबाबो माने आनसाबस्क्राइब जायो आरोना माने बहुत दुखु नाङो आरोना बिदिबा माने ड्रिमा माने बायफ्लेलाङो आरोना गोसो जाया बिनिखायनो एसे सापर्ट खालामनांगौ आरो so guys दायो जों बेरायनो थांगोन मर्निं जादों दा बेनिफ्राय माने 8-10 जाथोंगोन आरोना गाइस बेरायनो अखानायै माने जायगाफोरखौ नायनांगोन माबोरै लोमदों